Good morning guys. Arobaw nonton-nonton ko ang ni channel Opin borai hinbay oमफ्राय दिनै डिस्ट्रिक्टनि साइटआव सभा दङ ओमफ्राय बेयावनो थांगासिनो दं आरोखि ना ओमफ्राय आइ दं गल्डेन जुबली जानानै दङ ओमफ्राय बेयाव आफानि नामै मान बावनो नागिरदों ओमफ्राय नै आइजों थांगासिनो आफाया आगोलाव मा होनो गोबां सावथुनावबो दंमोन बर' गोदोनि मा सिनेमा होनदोंमोन आयै महर ना सिनेमा ओमफ्राय आरो गोजा गोथां गोमो आं गोजा गोथां गोमो सिनेमाखौ दासिमबो नुफेराखै खिन्थु महरखौ नुबाय आरोखि ना आफाखौ ओमफ्राय गोबां बिदिनो बिजाब बायदिसिनाबो लिरदोंमोन आफाया ओमफ्राय दिनै आफानि नामाव मान बावनो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय आइखौ लेंहरदों ओमफ्राय बेयाव जोङो थांगासिनो ओमफ्राय माखासे बाइकजों फैगासिनो ओमफ्राय जोंहा आरो थान्दाना बिराद गुसु 8टा जाबाय ओमफ्राय 8:30आवनोमोन प्रग्रामा खिन्थु एसे देरि जागोननो ओमफ्राय 9:00हालागै जाहैगोन होनदों आरोखि ना बेखायनो जोंबो लासैनो ओंखारबोबाय थांगासिनो गोजांदोंना बिराद थांगासिनो स' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलाय स्किप खालामालासे ओमफ्राय आलासि दं गाहायफोरा सोर फैगोन नोंथांमोननो दा दिखोलांबाय थागोन आबिदि थादो नै जासे औवा थांनो नागिरदों नों थांगोन ना जा बाय जाना बाय थांगोन इसे मोनाय आरो जिरायहैनो हागौमोन जिरायला खोमा टाइम जाबाय साबायखर थाबाय बे समाव मोसानाय होनो नागिरदों गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सुन्द्र साजावरि सार बिथांखौ एसे सिगाङाव फैनानै गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायबाय बे समाव आङो आफादगिरि बिथांखौ जोंनि बे फिल्डनि खाथियाव गसंनो खावलायदों आरो मोनफ्रोमबो दखाननिफ्राय फैनो हानाय आफादगिरि गाहाय नेतानि बिथांमोनखौ फिल्डनि खाथियाव गसंनो थाखाय खावलायबाय जिल्ला आफादनिखौ बिरहोग्रोगोन बिनि उनाव जोङो दखरा आफादफ्रा बिरहोगोन बर' साहित्य सभा बर' साहित्य सभा देग्लायबो जोङो रुंसारि ब्रजेन्द्र बसुमतारी बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो थाबनो फैनानै बिथांनि साफा खालामना दोनथ'लाय फसलाव बिबार बावनाय जोङो राजेन्द्र महरै बिथांनिनो अनसुलि बिसि जोङो हांख्रायना लाबोफादों आरो लोगोसे बर'नि गेदेमा अरंबार सुबुंफोरखौ मान बावनानै आलारि बाथि सावनायनि हाबाफारियावबो जोङो जोंनिनो गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां आकाश खाख्लारि दसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहारि बिथांखौबो जों खावलायदों बिथां रुंसारि ब्रजेन्द्र बसुमतारी बिथाङा लखिमपुर फुलबारि एलेका बर' बारगल आरो लखिमपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन गांजिपारा एलपि स्कुलनि हेडमास्टारमोन बिथाङा
बिथां रुंसारि ब्रजेन्द्र बसुमतारीनि न'खरनि जों जुदि उनथिंजाय नायहरोबा हारि सिबिनायनि बेलायाव बिथाङा फुलबारि लखिमपुर एलेका बर' बारदल आरो लखिमपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन जानजिपारा एलपि स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन आरो बिथाङा गाव हारिनि खामानिनि लोगोसे बिथांनि मोनलांनाय परियाल बिथांनि फिसाज्ला बिथांमोनहाबो जाहाथे दासिम खामानि मावगासिनो आरो बिथाङा थुलुंगा होलांनाय बिथांनिनो फिसाज्ला सासे जोंनि आगोलनि बांद्राय जिल्ला फरायसा आफादनिबो बांद्राय जिल्लानि जादोंब्लाबो बिथांनि जि उनजोलै बे उनजोलैखौ हारिनि थाखाय खामानि मावलांनो बिथाङा थुलुंगा होलांदों बिथांनि सोमोन्दै सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो बिथांनि फिसाज्ला सासे जोंनि गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां सुमनि बसुमतारी बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बे बोसोरनि बानजाय आफादनि जुथुम्मानि बानजाय आफादनि गाहाय नेहाथारिनि स्निथि मायथाइ फालिथाय लखिमपुर गुदि बर' थुनलाइ आफादजों सरजाबदेरनानै खुंनो लानाय 42थि बोसोरारि जुथुम्मा गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो 22थि बोसोरारि जुथुम्मा लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि फुंबिलिनि जे थामथि हाबाफारिनि रुंसारि ब्रजेन्द्र बसुमतारी बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिनो होनायलाय आं बिबुंथि लाखिनो जिउ जारिमिननि सोमोन्दै गोलावै बुंनाया थिग जानाय नङा बिनि जिउ जारिमिनखौ निस्सय माखासे गोरों गोराफ्रा संदानना दिहुनगोन अब्लाबो आं सुंद'यैनो बुंनोसै सासे हारिमुआव गोसो गुदुं सुबुंमोन बिथाङा गावनो माखासे सुजुनाय माखासे थुनफावथायफोर दिन्थिनानै बे ओनसोलनि मानसिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों बेखौबो जों गामिनि हाबा जे थुनफावथाय बिराद माने मोजां जायो मोजां मोनो होननानै आफसोस खालामो दाबो आरो जायफ्रा बिथांनि थुनफावथायफ्राव एक्टिं खालामदोंमोन बिथांमोना जोंनि सिगाङाव दाबो बुङो आरो बिथाङा माने गावबो लिरगिरि हिसाबैब्लाबो माने एक्टिंबो खालामफायोमोन होननानै बुङो दा बिथांनि थुनफावथायफोरा फारियै आं मिथिनायाव सिमां दोरसि गथ'नि प्रटेक्सन मोदै आस्थाम नों फैबाय नामा बिदिनो गोबां दंबावो आंना गोसोआव गैया बेफोर थुनफावथायफोरखौ दाबो माखासे जोंनि गामिनि मानसिफोरा माने गोसोखांनानै जोंनि सिगाङाव फोरमायबाय थायो बेजों लोगोसे बिथाङा सासे मोजां सासे फेस्ला फावखुंगुरमोन जेरै महर गोजा गोथां गोमो दाउ खाना बेफोर सावथुनाव गावनि फेस्ला आखुनि फावखौ दिन्थिनानै गोबां मानसिनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन न'खरनि जानानै बिथांनि सायाव बुंनाया एसेबां थिग जानाय नङा आं सानो निश्चय जोंनि गोरों गोराफ्रा इयुनाव बिथांनि मावनाय हाबाफारिनि सायाव संदाननानै लिरथि महरै जोंनि गेजेराव फोसावगोनखौ आं गोसो सिं माब्लाबा सानफ्लांबाय थायो आरो निश्चय बे सानसे लिरथि महराव नुजाथिगोन हाबाफारिखौ आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ मावफुंनो खावलायनाय जाबाय आलासिफोर लोंनाया नै जेखाइ खबाइ लालायनानै मोसानाय ना गुरनाय मोसानाय ना आंलाय मोसासिगोन ओंखारजोब्बाय ने ना गुरहैनोसै बिलोआव बेसेबां बुरजा मोनबोयो नायनोसै गांजेमा एंखावरि हमनो थांनो नागिरदों बुरजा मोनब्ला फाननो हागोन दे
Finally, bilang mo sanang ba doon nalaga Manilanoy? Sino na niya? Nazari local channel ko, TVK channel को आप सभी लोग सब्सक्राइब कर दीजिए और लाइक शेयर कमेंट कर दीजिए। Nung masjid ni Mami. First time na mate. Mami dinang dekol pada pina ne. Macam nanti na. Oh. Oh. De. Thank you. Jadi itu na. Selection kalian menanggakan angka itu sini di berbagai hababariko Berang mo sanang ba? Amo moजां मोनबाय गोजानाव फैनानैबाबो खाथिनिखौनो लोगो मोनबाय ना खिन्थु सिनायलाया आरो दिनै मिन्थिबाय असेबादि मोनलायबाय आरो ना लोगो मोननानै गोबावै खाथिसिननि फिलानो बेलेगखाना जाखायो बादिनो बाजैसो जासिगोन आंबो ना बाजैखौनो होनसै दे बाजैबाबो जायो आंबो जायो नोंनि गोसोजों माने गोदान लोगो मोनदोंबाबो गोदान लोगो मोननाय बादि मोना नोंगो लोगो मोनखानाय बादि लोगो मोनखानाय बादि बिदिनो जानांगौ आलु बादि जानांगौ ओमफ्राय नै आगैया जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टआव लखिमपुर आनसलिकआव डिस्ट्रिक्ट साइडआव सभा जाना दंमोन नालाय ओमफ्राय बेयाव माबानो माने आलासि महर खालामनो लिंहरदो आरोखि ना आगैखौ ओमफ्राय नै आगैजों लोगोसे बिनानाव सानैयाव बिराद मोजां नांदो दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आगैनि मोसानायखौ ओमफ्राय नै आगै एसे होनदो माबायदि मोनदो फैनानै आंथ' फैनानै जोबोद गोजोननो जायगाया एसे खर' सादोंमोन आंखौ गारियाव ओमफ्राय जायगाया ओरैबादि साफाना वाव जाबोबाय थादों लामायाव पुरा ओमफ्राय फैयै फैनानैनो मोजां रायदोंनानै सिदा थांसनद्रायनानै ओमफ्राय आदाया बुंहरबायखि बे नङा नानि बांद्राय थांबाय इदि जालायदों आरो ओमफ्राय इनि उनाव फैफिननानै माने दहाय फैनायनिफ्रायनो जोबोद मोजां नांदों आरो दा आरो सफैनानै आरो न'खर बादि परिबेक मोनबाय आरो जोबोद गोजोनदों बाजैयाबो जोंनि खाथिनिनो जाहैबाय आंनिफ्राय माबासेल' 4 किल'मिटारसोल' जायो आरो अदालबारिया बेनिनो ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय जोबोद गोजोनबाय आरो बेनोसै ओमफ्राय बाजैनि चेनेलखौ मा नाम आं नार्जारि लकेल किचेन बे बाजैनि चेनेलखौ गासैबो लाइक शेयर ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय आंबो नै दा दसे थानानैनो फनखौ चार्ज होदों दा दसे थानानै साबस्क्राइब खालामना लानोसै आङो थेंक इउ आगै लोगो मोननानै वेलकाम दे थेंक इउ बाजैखौबो लोगो मोनबाय माबायाव मा होनो मिथिङाव गल्डेन जुबलियाव फैदों जमानो जोंहानो आरो आदैसोआबो हनै राजिब जोंनि लखिमपुरनि राजिब एक्टरसो मिउजिक भिडिअनि माबा दाखालिसो गोदान आरो एक्ट्रेसबो देखायदों हनै एक्ट्रेसआ जोंहा आरो जोंहा नै आदैसो आरजिबिबो दंखायो खाथियावनो आरो बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदे लोगोफोर ये हमारा भाभी लोकल किचन का जो चैनल है आप लोग सब्सक्राइब करो भाई सब्सक्राइब बटन दबा देना नोंथांमोना माने बे सुदेमसुरा रामसियारि आबौनि मोसानायखौ माबोरै नांखो डेन्सखौ मोजां नांखादों निस्सय साबस्क्राइब खालाम दै माने आबौनि जि मोसानायखौ मोजां नांनाय साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे जोंहा नै मादैया बिराद मोजां भिडिअ बानायबाय थाखायो आरो गोथाव केक बानायो दे आङो गोथाव केक बानायो केकआ गोथाव जायो ना केक अर्डार माने होनो सानोब्ला होनो हागोन आरो ना मादैनि माबायाव थेंक इउ वेलकाम थांदो बाय आदा थांदो जरा थांदो दे मोजाङै उनाव लोगो मोनलायसिगोन ना दिबागरनाव आरो बे स्कुलफ्रा मा जागोन सेपजारनि आगै सेपजारनि थेंक इउ आगै थांना दे जोङो हाबलांजोबगोन आले अबेयाव हाबबावगोन दा बे लहित बाबा थानायाव हाबलांगोन दे वैजा ससे थांबावनांसिगोन दे आगै बाय